Hello लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जों दासान्दि मोजाङै दङ मोजाङै दंना गैया हो जि माइसुम बेरदों जोंहा नितानो एकदम बस्ता गैया ना गरमानो जि बारा जादों सान्दुं गोसाथार जादों ओंखायनो या नाङा इखो फुथलाखौ नाङानो बिदानि फुथला होमबा दिनैनि भिडिअखौ आं बिनिफ्रायनो जागायनोसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आंनि सेराव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै सापर्ट खालामना होबानो जाबाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर जोंहा दिनै अमा मासे बायदो नैया अमा फिसा मासे बायदो जोंहा आइया बायदो दासो बोराया बाजारनिफ्राय लानानै फैदो देवबार बाजार नालाय देवबार बाजारनिफ्राय लानानै फैदो ओमफ्राय आगोल आङो अमा गिदिर मासे देखायदोंमोन ना बे अमाखौ फानबाय सप्तासेयानो जाबाय फाननाया आङो भिडिअ बानायनाय जादिया ओमफ्राय जोंहा अमा फाननायनि रांखौ बेसेबां मोनदो जोंहा आइया 25,000 मोनदो आरोना आङो भिडिअ बानायनाय जादिया अमा लांनायाव एकदम माथुर बिथुर बिदि अकस्मात लांनाय जादों ओमफ्राय आङो बिदि माने अकस्मातफोरखौ आङो बारा भिडिअ बानायनो रोङा आङो ओमफ्राय नै अमाया बुन्दिसो आरोना नैया अमाया बा बोसोरसे बा बोसोरनैदोसो अमा बायनो थांगोन फोनफ्ले जुलांगोन माथो 50 थाखा लायो खोमा ना 30 थाखा लायोमोनथाय बारनानै खारगोन हमज्रांजोब्बाय सानैबो होसोनानै आदा मरा जागोन दे गोथांथार थाया इयो खायाबा ओरैनोबाबो माबाखागोन अमाया थाया इयाव लोगोफोर मिथाइ जागासिनो निताया मिथाइ ओरैबायदि गरम ओरैबायदि सान्दुं गोसा फेननि सेराव बिमा फिसा जिरायनानै दङ दखानाव दङ आरो बिमा फिसानि दखानाव रावबो गैया मालाय बल खेला नायनो थांजोबदो जा बिमा फिसा दखान नेलायनांबायना मा जादों नोङो ओमफ्राय मैयाबो आङो भिडिअखौनो होनाय जादिया सान्द्रि हेबनो सोलोंनानै सान्द्रि हेबनानै थाबाय मैयानि दिनखौबो ओमफ्राय भिडिअखौनो होनाय जादिया मैयाबो ओमफ्राय दिनै आबां जाबांबाबो होलाबायनोसै आरो दे फथायानो गैला फथायानो खारबाय थायो इनिया टक्लिक्लिथार नै खानायानो गैया निताना टक्लिक्लि इमान मेथाइ जायो नोङो ओंखामखौनो जाया थाम्फै अरदो आयो थाम्फैयाबो मानो अरबाय थायोसै गथ'खौलाय लोगोफोरनिफ्राय आङो कमेन्टनि एन्सार होनो नागिरदों आरोना मालाबा आंनाव भिडिअफोराव सोंनाय फैबाय थायो कमेन्टआव ओमफ्राय आङो खिथानायानो जाया सोरनोबा कमेन्टआव आङो रिप्लाय हरो ओमफ्राय सोरनोबा रिप्लाय हरनाय जाया आरोना ओमफ्राय आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों खिथानोसै आंनि जोनोम आं दा सिमेन्ट सापरि जायगायाव थायो आरोना धेमाजि डिस्ट्रिक्ट बेहाय आं हाबा जाफैदों ओमफ्राय आंनि जोनोम जायगाया बाक्सा डिस्ट्रिक्टआव आरोना जपा होननाय जायगायाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भिथोर जायगायाव आरोना बरमाजो सिदा जायो जोंनिया एकदम भुटान खाथियावसो जपा होननाय जायगायाव आरो ओमफ्राय दाखालिबो जपानि सासे कमेन्ट हरदोंमोन आरोना गावनि जायगानि जोनोम जायगा खाथिनि कमेन्ट हरनायखाय बिराद मोजां मोनदों आरोना बबेनि होननानै आंखौ सिनायनानै माने कमेन्ट हरदों ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनदों गावनि जायगानि मानसि कमेन्ट हरबाथाय बिराद मोजां मोनो आं जिहेतु एफा गोजानाव हाबा जाफैदो
ओंखायनो आङो गावनि ओजों साइडनि माने सोरबा कमेन्ट होबाथाय बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय बेनोमोन आंनि दिनैनि कमेन्टनि एन्सारा आङो जोनोम जायगाया आंना बाक्सा डिस्ट्रिक्टआव जपा होननाय जायगायाव बेनिफ्राय आंना हाबा जाफैदो धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरि टाउन खाथियाव आरोना माने भितोराव फैनांगौ आरोना सिमेन्ट सापरि होनो जोंनिखौ टाउनखौ ओमफ्राय बेखिनिखौनो आं खिन्थाबाय आरोना दिनै दुस्थ' ओमफ्राय जोंहानि दखाना बेनो आरोना लोगोफोर आङो जेबो भिडिअ बानायनाय गैयालाय बेखौनो खोथैसाबबाय आङो नैबे जोंहानि जिर'क्स मेचिन बेयो फ्रिजआव थान्दा दं ओइ दाङा आसोलानो फैनाय लोगो लोगो दांहैखादो दाङा दोन इयो सेंग्राफोरसो लोङो इखो सेंग्राफोर लोङो आदामोनसो लोङो दोन आदामोनसो लोङो बिखौ आदामोनसो लोङो दै फै ओरैहाय फै मा नांगो कास्टमार फैदोंमोन गथ'फोर मेथाइ जानो ओमफ्राय बे जोंहानि टेबुल सिंजा निता दङ ओमफ्राय नै बे बिस्कुटखौ दिनै लाबोदो बाजारनिफ्राय दिनै देवबार नालाय जानाय बिदिनो न'खराव मा मा बुस्थु जायो नांगौ संसार जानायाव बेखिनिखौ मोनो आरो जोंहानि दखानाव थाव संख्रि बानलु मिथाइ बानलु संख्रि ब्रास बिदिनो बायदिसिना संसार जानायाव जिखिनि नांगौ बेफोर गासैबो बुस्थुखौ जोंहानि दखानाव मोनो आरो बानलुआ बुरजासो दं दालि बुट बिथिंजा सेनि नै सेनियाबो जोबनासो दं नानिता दखानखौ एसे खोथेना होबावलायबाय आं लोगोफोर बेनो जोंहानि दखाना गेलामाल दखान संसार जानायाव मा मा नांगौ बेफोरखौ मोनजोबो जोंहानि दखानाव जोंहानि फिसाजोआ जि दुस्थु खालामगासिनो दावदैनि बाख्ला फैयाव फेन सिङाव फै गरमथार थानोनो हाया फैयाव निता फैयाव टिभि नायगासिनो फिसाजोआ बारे बारे मबाइलखौसो बिगासिनो आरोना मबाइलाव बेबि नायनो टिभिखौ लगायना टिभि नायनो नागिरबावासो मबाइलसो बिगासिनो भिडिअखौनो खालामनो मोना बिनि थाखायनो बिगासिनो जेन्टेलमेनखौसो थगाय खालामगासिनो आङो ओमफ्राय होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन खोनादोंना खोनाया जेबो मिथिला आङो ओमफ्राय जुदि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबायब्लाथाय साबसक्राइब खालामना होदो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा ओमफ्राय कमेन्टबो हरदो लोगोफोर आंनि भिडिअआ माबायदि जादों बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय